जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल माने बुंनो थाङोबा 12 बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल जोङो उदालगुरिनि भेरगाव टटलापारायाव जोङो बाहाय खुंदों आरो बेहाय जोंखौ हेफाजाब होदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशन लोगोसे जोंनि बे ओनसोलनि अर्गानाइजिं कमिटि आरो बे ओनसोलनिनो क्लाब रायजो राजाफोरनि सहाय मोननानै जोङो बेहाय दिनै खुंदों आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जोङो गामि ओनसोलाव लानायनि खारना जाहैदों जोंनि बर' हारिनि जिहेतु जोंनि गेलेनाय जोंनि इन्डिजिनियास गेम दङ बे इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय बेखौ जोङो रिभाइटेल होनदों रिभाइभ खालामनो थाखाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मिथिहोनो थाखाय जोंनि जे मोनसे कालचार दं जोंनि जे मोनसे स्पर्ट्स दं बे स्पर्ट्सखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो दिन्थिफुंनो लादों बाहाय ओंखायनो जोङो बाहाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल लोगोसे जोङो अल आसाम खमलायनाय चेम्पियनशिप जों बाहायनो खुंदों दा बिनि जाहोना जाहैदों मा जाहा जोंनि बे खमलायनाया दा दिनै मडार्न गेम्सआव कन्भार्ट जाहैबाय साया बेखौ रिकगनाइज खालामबाय दा जोङो बाहाय टटेल 55 इन्डिजिनियास गेम्स जोङो आइडेन्टिफाइ खालामदों दा बेखौ रिकगनाइज खालामदों स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा जोङो बड'लेण्ड जानानै जोङो गासिबो आसामनि जेसेबां गेलेगिरिफोर दङ गासिबखौबो जों बाहाय इनभाइट खालामहरदों दिनै दा जोंहा एफिलिएशन हिसाबै जोङो गासिबो डिस्ट्रिक्टनो जोङो आधा डिस्ट्रिक्टनो जोङो हरखाबाय दा बिथांमोनहाबो दिनै बाहाय पार्टिसिपेट खालामफैदों दा जोंनि उद्देश्यआ जाहैदों जोंनि बे आर्टखौ जों बोरै नेशनेल लेभेलाव लांनो हायो आरो बोरै जोङो इन्डियान अलिम्पिक एसोसिएशनाव जों बेखौ सोसननो हायो बे थांखिखौ लानानै जोङो माने आनअफिशियेलि आन्डार द एजिस अफ बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशन एन्ड बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गभ्टनि आन्डाराव जोङो बे जोंनि इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो अर्गानाइज खालामगासिनो दं आरो बे थांखिजोंनो जोङो दिनै जोंनि इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो माखासे मडार्न गेम्सआव कन्भार्ट खालामबाय माखासेया दा जोङो खालामगासिनो दङ आरो उननि बेलायाव जाहा जोंनि गिला गेलेनाय बाथा गेलेनाय खिखर गेलेनाय आमोल दिमोल गेलेनाय आरो जोंना टटेल बुंनो थाङोबा दा 55 जों आइडेन्टिफाइड खालामखानाय दंखायो दा जोङो बेखौनो बाहाय लानानै जोङो अर्गानाइज खालामगोन दा जोंनि रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ जोंनि बे हारिनि जिहेथु कालचार हारिनि जोंनि इन्डिजिनियास गेम्स बेखौ फोथांनो थाखाय साफ्रोमखौबो जोङो खावलायहरदों आरो बेखौ लानानै जोङो जेन देनां भबिष्यतआव जोंनि बे आर्टआनो नेशनेल लेभेलाव जेब्ला रिकगनाइज जाहैगोन होमबा we will feel ourselves proud that our indigenous games मोनसे रिकगनाइज जाबाय आरो इन्डियान अलिम्पिक एसोसिएशनाव बे एफिलिएशनखौ मोननायनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावबाय जोंनि हाबाफारिखौ मावफुंलांनायजों लोगोसेनो जोंहा हारिमु दिन्थिफुंनायखौबो जोङो लांफानो सानदों ओमफ्राय सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला बिथांखौ जोंनि गेजेराव मोसानो खाबु होदों दा जोङो खेल' इन्डियायाव खननै जोङो बाहागो लाबाय दाखालि जेब्ला जोंहा खेल' इन्डिया जादोंमोन आसामाव दा बेहायबो जोङो जोंनि खेल' इन्डियायावनो जोंनि इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो लानानै थांदों स्पेसियेलि खमलायनाय दा खमलायनायखौ दिनै दा खेल' इन्डिया रिकगनाइज खालामबाय आरो इगमा स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बिथांमोनहाबो जोंनि बे गेमखौ एडप्टेड खालामबाय आरो दा जोंहा सायाव जोंहा 20 जन गथ'फोर ट्रेनिं लागासिनो दं साइनिफ्रायनो जानाय मानाय आरो बिसोरनि ड्रेस गासिबो होगासिनो दं ट्रेनिंखौबो होगासिनो दं दा बे जोंनि थाखाय मोनसे गौरब आरो भबिष्यतआवबो जोङो बेखौनो आसा खालामदों जे जोंनि बे आर्टआ नेशनेल पर्यायाव स्कुल नेशनेल गेम्सआव बे हाबगोन आरो बयबो भारतनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं बिसोर गासिबो खमलायनायखौ जोंनि बर' रावजों
बयबो बेखौ अर्गानाइज खालामगोन जेरै जोङो दा टाइकान्ड' काराटे कंफु गासिबो बबेबा चाइना बबेबा करियान बिथांमोननि लेंगुवेजजोंसो जोङो खुङो दा जोंनि बर'नि रावखौबो बिथांमोनहा खुंनो बाध्यता जागोन जेब्ला जोङो बे जोंनि इन्डिजिनियास गेमनि बे खमलायनायखौ इन्डियान अलिम्पिक एस'सिएशनाव रिकगनाइजेसनखौ मोनगोन होमबानो बयबो बेखौ गेलेगोन नट अनलि इन इन्डिया बाट अलस' इन दा एब्रड बेखौनो बुंनानै आं आंनि बुंनांगौखौ बाहायनो फोजोबबाय।